सार सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द' खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द' खालामाखै होननानै दुखु मोनो। लुबैनायालाय बयबो थाखागोन हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय। थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365दा माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिना जों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा। खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना होनानै थांनाय 17 बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जों दे जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिपिएफनि 17 बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल थामहिनबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामनो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकबनखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ। खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय नाय बेवहाय मेला जानाय लोगो लोगोनो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ। इसोरनाव मा आरज गाबो दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमि फुजा गाबोन दशमी गतिके दिनै महानबमि फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गाव गावनि जिउखौ इयुनखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन सान्थि मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो। आसा खालामदों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव बर'लेण्डनि जा गामि सान्थि गायसननायनि हाबाफारि बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन बेखौनो आं मिजिं खालामो। नोंथांमोना दिनै फुजा मन्दप बेरायनायनि गुबै उद्देश्य फुजा मन्दप बेरायनायनि गुबै उद्देश्यआनो जादों इउनिटि। हमनानै ला जोंनि गेजेराव ख्रिस्टियान सिबियारि दं बाथौ सिबियारि दं ब्रह्म सिबियारि दं सतसंगि सिबियारि दं कृष्ण सिबियारि दं खिन्थु दुर्गा फुजा होनाया भारतबर्षनि भारत हादोरनि मोनसे गिदिर माने इसोरखौ फुजिनाय बाख्नायनायनि मोनसे फुजा जाय फुजानि गेजेरजों रामा गाज्रि मोननै माइथलजिकेलि मोननै जोङो मोननो हायो। रामा अन्यायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फुजा होदोंमोन होननानै मोनसे बिथिङाव बुंनो हायो। मोनसे बिथिङावहाय मा होनो ओरैनो राम आरो मा होनो मोनसेया लंकेशरखौबो सोरबाया इसोर होनानै फुजियो। गतिके जायखिया जिखियानो सिबियाथों मानो बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा बेखौ भारतनि संस्कृतियाव मोननो हायो। गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा जिखि जाथियानो जा बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिजिंजोंनो जों दिनै ज' ज' जाजाय हान्थिनानै गासैखौबो बरायदों।